वेलकाम नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबा दिनैनि भिडिअ पेन कार्ड आरो आधार कार्ड मा रखम लिंक खालामो बेखौ दिन्थिगोन। एकदमबारे इजि गावबा गावनि मबाइलजोंनो खालामनो हागोन न'आव थानानैनो। नङाब्ला लिंक खालामाबा 10,000 फाइन होनानै निउसाव नुनो मोन्दों। एकदमबारे इजि मा रखम खालामो बेखौ आं दिन्थिगोन मबाइलनि स्क्रिनाव फैबाय। फार्स्टआवनो गुगोलाव अन खालामग्रो, बेनि उनाव फाइलिं लिरबानो जाबाय। EFILING इनकाम टेक्सनि फार्स्ट लिंकआवनो थुनांगोन। थुनानै ओमफ्राय ओरैबायदि पेज मोनसे फैगोन, बेखौ दानना लानांगोन बेयाव आरो ओमफ्राय बिनिफ्राय लेफ्ट साइडआव आधार लिंक दङ, बेयाव क्लिक खालामनांगोन। खालामबाय। ओमफ्राय बेयाव फार्स्टआव पेन दोङो, बेयाव पेन कार्डनि क'डखौ लिरनांगोन। ओमफ्राय बेयाव आधार नाम्बार, ओमफ्राय नेक्स्टआव आधाराव मा नेम दोङो बेखौ लिरनांगोन। ओमफ्राय सिंनिखौ बेयाव मा दं इमेजाव बिखौ सिङाव थुनांगोन। थुनानै ओमफ्राय आधार लिंकआव थुबानो जाबाय। इजिखा खालामनो हागोन, न'आवनो खालाम। थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय। भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनो दा बाव लोगोफोर बाय।